아슬로때 बे 건지따니 हुआ थग्रो나 बे उन सिगां साननोनो रोङा नामा नों बे हिनजाव सख्रुनाय हिनजाव बोस्लिंनाय हिनजावखौ बुद्रु बुनाय बेफोरखौल'सो रोङोसै नामा नोङो हो लाजिया नोङो सानै फिसानि बिफा जालायनानै गावआनो गुबुनाव खामानि मावनो थाहैनाया भिडिअखौ हिनजावनियाव बिहरबाय आरो बे भिडिअखौनो ससियेल मिडियायाव हिनजावनि महर मोखां गन्थं हानानै जाबाय माथो नोङो मा मोखां नायबाय थाखो थग्रोननि गामिनि मानसिफ्रा बे थग्रोनखौ बुनो हाला नामा लोगोफोर नोंथांमोननि सेराव फिन खेब गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर थ' नोंथांमोना बयबो मोनथिखाबाय जानो हागौ फेसबुकनि दारै गोबाङानो बियो दायो शेयार जादों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गोदो खनसे भाइरेल जाखांदोंमोन आरो दाबो खनसे गावनि बिसि फिसायजों लोगोसे बुलायनानै बेफोरबायदि जाथाया जादों होनना बुंनाय खोनादों लोगोसे बिथांनि गाज्रि भिडिअ भाइरेल बा बायदि रोखोमनि भाइरेल जादों होनना बुंनाय खोनादों थ' नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो नङाब्ला लोगोफोर कनजिता बरुवाहाय दिनै मानि थाखाय दिनै ससियेल मिडियायाव एसेबां दावराव एसेबां भाइरेल जादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय मा मोखां नायबाय थाखो थग्रोननि गामिनि मानसिफ्रा बे थग्रोनखौ बुनो हाला नामा बैकट खालामनांगोन गामिनिफ्राय बेखौ बियो ओरैबायदि खामानि मावदों सासे मानसि बुथारनाय समान खामानि मावदों बियो डाइरेक्ट बुथाराखैब्लाबो बियो इनडाइरेक्टै बुथारदों मिथिबायना दिनै बिहि फिसायनि गेजेराव जे सोमोन्दो थायो अनलायनाय थायो दिनै बेखौबो गुबुनफोरनि गेजेराव गैया खालामदों बियो हौवाफोरनि मान सनमान जादों बियो हिनजाव माहारिखौ फानदों बियो आरो बेखौबो नुनानै नुयै बायदि गामिनि मानसिफ्रा थानानै दंबावो माबोरै थानो हाखोलै माबोरै थानो हाखो दिनै बियो गावनि हिनजावखौ बेफोरबायदि हगारनायाव बिनि हिनजावा गोसो हमथानो हायैयाव गावखौ फोजोबनानै लायोमोनब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागौमोन दा नैबे ससे क्लिपखौ नायनानै लादो आंखौ दख'ना दंफं खालामनानै बियो भिडिअ खालामनानै लायोमोन आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नङा आं ओरै मोजां जादों बेफोरबायदि गुन्दा हौवाजों संसार रायजो जास्लायस्लाय हारसिं संसार जानाया साबसिन आरो जाय हौवाखौ नोङो इसिबां फोथायदोंमोन नङा होनबा बेनो फोथाय खेबस' खालामबायबा आरो गुबुननि सायाव बेफोरबायदि माब्लाबाबो भिडिअ दाहरसै नोङो मिथिबायना लोगोफोर बे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामना हो बे बैथाला गुन्दा हिनजाव माहारिनि मान सनमान जाग्रा हौवा माहारिनि मान सनमान जाग्रा बेखौ नागारनो नाङा बे साजा होनांगौ बेयो साजा मोनथारनांगौ खावलायनाय थाबाय साफ्रोमबो नायगिरि लोगो नोंथांमोन भिडिअखौ शेयार खालामना हो A few moments later. 아슬로때 बे 건지따니 हुआ थग्रोना बे उन सिगां साननोनो रोङा नामा नों बे हिनजाव सख्रुनाय हिनजाव बोस्लिंनाय हिनजावखौ बुद्रु बुनाय बेफोरखौल'सो रोङोसै नामा नोङो हो लाजिया नोङो सानै फिसानि बिफा जालायनानै गावआनो गुबुनाव खामानि मावनो थाहैनाया भिडिअखौ हिनजावनियाव बिहरबाय आरो बे भिडिअखौनो ससियेल मिडियायाव हिनजावनि महर मोखां गन्थं हानानै जाबाय माथो नोङो ओरैनि दारैसो एंगारना होदों नोंलाय गावनि हिनजावनि बेफोरबायदि जिउखौ जायो मानसिया नामाबो थग्रोन मानसियाबो थग्रोन सिग्रोन उन सिगां साननोनो रोङा बियो थग्रोना साला मा निलाजि टाइप मानसिलै नोङो दे एसे लाजिनो सोलोंदोलै थग्रोन सिग्रोन मोरलाला सिरलाला ओरै हाफां फुफां नुखायो मानसिखौ नायनायावनो बेबायदि टाइपनि साला गावनि हिनजावखौनो जाबाय ससियेल मिडियायाव एंगारनानै सानै फिसानि बिफा जालाय नोङो लाजिया नोङो गावखौनो सेंग्रा गोरलै मोनदों इयो गुस्थि बेरलालानो थग्रोन सिग्रोन सोबबो गासिनो सोबाना हाथाय साथाय गनांगौसो बे थग्रोन सिग्रोनखौ